फालांगिफोरनि बुजानो लोगोफोर माने बेयाव बुजानो लेंनायखाय इयाव बुजानो हाबबाय आरोना जोङो नैबे टार्निंआव आरोना बियो टार्निंनि देलायस्रि सक बे देलायस्रि बाजार जागायाव इयावहाय बुजानो लेंदोंमोन आरोना बेयावहाय जोङो बेखौ दसे जाबाय आरो बेयावबो फुजा होदोंमोन माने इसोरनिया मुरथि दंलायो आरोना फुजा होनाया एसे गिदिरैनो होदों बेयाव माने कम्पानियाव माल लांफैनाय गारि गोलाव गोलावा इयो थाथ'यो आरोना बेयावहाय थाथ'नानै ओमफ्राय बिदिनो हरजों हर बिसोरो थांनाय बायदि जायो आरो बे जायगानिफ्राय नैबे भुटाननि कम्पानियाव इयाव माल लांफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय बिसोरो थांफिनो थाथ'नानै ओमफ्राय बे गारि थाथ'ग्रा जायगायावनो आरोना नैबे बिस्वकर्मा होनाया नै जों बुजानाया आरोना बियो बिसोरनियाबो बेयाव एसे मुरथि माबालायनानै मुरथिखौ लाबोलायनानै फुजा होदों आरोना बे गारि लाखिबाय थानायनि नामै होनाय जाबाय खोमा इयाव बिस्वकर्मानि फुजा होबाय आरोना इसोरबो इयाव आबैमोननो हरदो बेयाव गारि सालायबोनानै थाबायग्रा इसोर थाथ'फैग्रा मानसिफोरखौ बांसिन पान्जाबिखौ नुयो आरोना अबयसे गोजान गोजानथाराव लाङो जानो हानाय माल माथाखौ
Suglan. Dia hai deh. Bila gaसिनोसो मानसिफोरा nyiri मानसिफोरखौ फिसा नुयोथ' आरो गथ'फ्राबो बुखारलांगोन गथ'फ्रा दुगैबा लोगोफोर जों दा साहा बागानाव हाबफैथ'लायबाय आरोना मेन'का साहा बागान आरो इयो नोगोर मोजांखा आरोना दा नैयाव एसेल' नुदों आरो लोगोफोर ओमफ्राय ओरैजायबो अनेक दंबावो दा नै आगैमोना माने फटक साफायजानो रेडि जाना दं आरोना दा होनबा दसे दोनथ'नानै फटकखौ साफायथ'नोसैलाय लोगोफोर अ दे जागोन दे नोंसा आबैनो हरगोन दे दे निरिया गावसा बिबैनो हरनो खिन्थालायथारबायहाय हाय नामा हाय खिन्थालायथारबाय हाय मारबाय दे माबा साफैबाय दे रेडि निरि जौ दे हारसिंनि निरावै आन्दार थायथ' फै ओरैजाय दरले दरलेमा उनाव दे ओरैजाय था होनबा निरियो नोंखौबो खेबसे साफायनो हारसिं निरि बिलि निरिबिलि आरोना इना नामानो गोलावथार निरिबिलि Baba singgalnya bahai. Mama. Oh mama. औ Ay guframa. र' माबायदि नुदों एबार फटकखौ मा होनदों निरिया Ay guframa. ओइयाव इयाव गुलि गावो Eh. नाहैगोन र' ना Army-फोरा जोंखौ गावगोन ना गावा? आर्मिफ्रा टाइम मोनबाथ' गावगोनानो नै नायलाय जा सिदाखा आरोना लोगोफोर नै ओरै लारि लारिखा आरोना साहा बागान होननायखौनो मोजां नुखायो आरोना लोगोफोर दा बेबायदि आरोना ना निरि ना साबसक्राइब खालामहोन मामानि चेनेलखौ साबसक्राइब खालामहोन साबसक्राइब खालामाबा थिगसे थांनानै सो बाहायगोन होन निरि दे हगारसै दे दिवा दे र' बोरै थानो आङो निरियाबो होमबा रोंगौ दे साफायनो दे सोला मबाइलाव हगारनांगौनो आयदै गगा मोनदों दै लोगोफोर दे बारा माबा गैया आरोना साबसक्राइब खालामाबा सोबाय थां लोगोफोर इदि होननायखौ गाज्रि दामोन दै लोगोफोर ओरैनोसो बुंनाय गगा मोननाय लोमजानाय दामानि सप्तासेसो जाबाय आरोना लोगोफोर हामग्लुंजोब्बाय बिनि थाखायनो आखाइ गारनो
Hगारनो दे दे आंखौसो नुलायलांसै निरिना नुदों फाख्लबसो नुबाय र' ओंखारसै निरि होनबा ओंखारसै आं दे दे साफाय फैथारासै बैयाव थांनो र' बेखौ स्कुटिखौ लानो ना बे स्कुटि आरोना ओमफ्राय स्कुटिखौबो माने बिश्वकर्मा आरोना दिनै बिश्वकर्मानि फुजा होखां आरिखां माने जोङो बेरायफैथ'दो आरोना ना निरि दा होनबा इयाव थांनो ना गुलिगावराव थांग्रोनोसै ना होनबा दोनथ'लायनो आरोना बे ससेयाव एबार ओरै जाय गंगार हाबग्राखौ नायनोसैलाय गेटखौ ओरैजाय थांबावनांगौ बेयाव साहा बागानफ्राव साफाय जाबावगोन नांलालै बैयाव थांसै ना होनबा गेटआव थांसै ना हाग्रायाव थाग्रा गेटआव थांसै ना हाग्रानि मानसि मा खालामो जोंखौ बिसोरबो हाग्रायाव थाबाबो न' दङ गोजानावसो इसोर न'आ गोजानावसो हाबनो मोना दा गेट दङ गेट फांथेना दोनदों मा दं मा थायो इयाव बिसोरबो फैया जोंबो थांनो मोना दैसिनजों बेनिफ्रायनो साहा बागान गोजा दाबो जोबाखै नै साहा बागानानो मालाय मालिकथारना गावसोर हाबग्राल' इयो
इसेबां थांदो र' जोंबो दे भारतमोनमोन आरोना लोगोफोर Ayo kan bibarku murni beda. बिबार मालाय गारि गोदै Kari pun semena kamu. Cycle babara semena kamu. Saya kaki anak dulu. 보르마지 에이 칼바간 보르마가 다 그는 되지 마 đã là lần rồi सोरबा माबा सोरखौबा माबा बुंनाय बायदि खोनालायलांदां Taliफोरखौ मालाय देलायसोदो. माला गानसै नै इफोर मानि हनै हनै. ơi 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 Ondra marisi bang, ondra marisi bang, ondra marisi bang. Ayo harua. मिथिबाय फैदों खोमा Hah? Belum ada paham ini silang kujero. खाथि सफैबा बै न'फोरा आन्दो जायोलाय बेफोरनो जों दा एसे हाजो गोजौआव सफैबाय मानखोबोबाय थानाय जायोना Hah? doi ni kunde kunaya मानखोबोबाय थानाय doi बै जायोना dolong kunde kunde nunaya ikai ikai bibai Bero. ikai दा हाबनो मोना Mobil. ikai हाबनो मोनालाय दा Mana? हाबनो होआ Ayo full perapaan dia. नै मालाय साइकेल सालायदों Hah? साइकेल सालायदों साइकेल फिसा Hei, dongfang langbang purane hutibai hasilku. Hah? ओरै गारि खिजाय थाबाय हाजोआ Rumah dong aku suka
batal. Getखौ मोनबाय मेरि Boleh. सिगाङाव Ini makan udah kenapa? नै हाजायनि खैजाय नै हाजार Ayo, ayo. थाबोबावबायसो Ayo. Nilai maju. Iya. Building. Ayo, bilian bidi. अ Beleg-beleg. Ah, mana usung di kuku. Oi, ini. Ah? Ini? हो Nah, bela. बेनो अ Eh, बेयाव थांनो होआ आरो दा बेयाव थांनो होआ मानसिफोरा नेबाय थादों. नेबाय थादों थांनो होआ थोलाय नायनो खनसे. लामा लोगोफोर जों दा माबा भुटान गेटआव दंफैयो आरोना नै नैबे बेनो आरो जोंनि खैजायनि भुटान गेट आरो इयो रङिया टु भुटान मानसिफोरा होनबालाय मानसि. बे आरोना जोंनिया माबा सानद्रुप जंकर ना मा आरोना र' इयाव गैगोना गैयाथाय ओरैजाय माबाफोरावबो गैया माथो लिरनाय जायखिजाया सानद्रुप जंकर ना मा होनोमोन आरोना नै जोंनि खैजायनिखौ दा लकडाउननि बन्द' जाना दं आरोना ओरैजायबो फै दा मा थांसै ना मायो थांनोसै आरोना दा फरायसिम बारनायनो फैदोंमोन. दा थांसै आरोना लोगोफोर एसे मोनाहांबायबो आरो खोमसि जाहांबाय सानाबो हाबबाय खोमा हाबहांबाय माने ओरै हाजोसिंबो जाबायना ओमफ्राय अखा हानाय एसे दोमैलु खोमसि नुदों आरोना लोगोफोर बेबायदि आरोना जोंनि खैजायनि माबाया भुटान गेटआ आरोना नैबे निरि थांनोसै ना नुबायना मोजां ना भुटानफोरनि गेट इयो ओमफ्राय इसोर मानो नेबाय थादों? इसोरो इसोरबो बेरायनो फैदों ए, मुनिजों. इसोर नै खिजायनिनो जों फैनाय खिजायनि खोमसि नुथारबाय बारा. माबा लाइट जोङो माथो अ बिदिबा लाना मा खोमोरदोलाय र' माबायाव नुजोंखादों केमेरायावनो होमबा दहायनिफ्रायनो जोंबोबाय थादों नासै दहाय जोंबोआखैमोन ना चावमिन मेगि जाबाय थाग्राया मा चावमिन मेगि? ना गिदिर एवनानै जाग्राया नाथुर गिदिर माबा माबि गिदिर जाग्राया अ, रायक'फोरा. अ इनो. बिसिनि इदि मानसिया. हो? ए. चावमिन बुरजा जाग्राया ओंखाम जेबो जाया मैगंल' जाबाय थायो आरो बेखौनो होनो लादों ya da Mana? Ya.
दैलांबाथाय खुलिना होयो दैलांबाथाय माइ गायनाय जानो फैयो जोंनि माइ गायनायखौ माइ गायबा मा खालामो माइ गायनायखौ दा नै फिथाइ थायनायखौ जानो फैयो बिसोरो इनिफ्राय आइसिम ओइ दै माबासिम इनिफ्राय आइसिम खारलाङो Screen apa? जाबाय दे